दिनै बोथोरा जोबोद गुसु बेनि थाखायनो आं जेरावबो ओंखारनो हायाखै माने आं जेरावबो थाङाखै माने मोनसे जायगायावहाय थाबाय थादों सासे लोगोबो दङ आरो ना लोगोआथ' मोखां नुजानो लाजियोनो ओरैनो दिन्थिफिननाय जाहैबाय आं मोखां नुजायानो लोगोआ माने मोखां बिजाबावहाय बिथाङा मोखां नुजानो दिन्थिनो गावखौहाय बायो माने लाजिनाय मोनो आरोना ओंखायनो जों सानैजों दङ जिरायबाय थादों ओमफ्राय बहा थांबावगोन बहा माबावगोन ओमफ्राय भिडिअ खालामहैनोबो ओमफ्राय गुसु जेरावबो थाङाखै आरोना बेखौनो नोंथांमोननि गेजेरावहाय ससे भिडिअल' होनानैहाय आं बेयावनो सिरि थानोसै आरोना माने ओरैबायदि दिनै थांनाय हरनिफ्रायनो मथा मथि 8टासोनिफ्रायनो ओरैबायदि खुहा खुदों माने हरनि समफ्रावबो 8टा 9टा बा 10टासो टाइमावहाय गारि सालायनो मानोनो ओरैबायदि उसुबिदा जादों आरो माने नुलायलाया आरोना लाइटआबो लाइट माने लाइटआबो साथाया आरोना खुहायानो लाखिजोबो ओमफ्राय बेनि थाखायनो अयथासार गुसु जादों गुसुआबो गुसु बहाबाफोर बरफ गोलैदों खोमा बुंस' हाया माने ओरैबायदि गुसु मोननानै माने आं आराम सान्दुं ज्रोम सायदों आरो गुसुनो गोजोननो बेखिनियावनो आं भिडिअखौहाय बारा लाबोनाय जायाखिसै बेखौनो ससेखौनो नोंथांमोन देखायबाय बेलावहाय नोंथांमोना भिडिअखौहाय नुबाय थागोन जुदि नोंथांमोना आंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक आरो शेयार खालाम ओमफ्रायहाय आंनि भिडिअखौहाय फल' खालामनानै हो बेजों लोगोसे आंनि मोनसे इउटुब चेनेलबो दङ बेनो जाहैबाय आं इउटुब चेनेल नामा जाहैबाय शिबनाथ बड' चेनेल बेनोसै आरो बिदिब्ला दोनथ'बाय आं स्टिकेन जाहैबाय बाय बाय रायजोफोर।